Hi friends, दिनै आं आरो आंनि बे केबाग्लारि नटिस इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमग्रोबाय आरो नोंथांमोना आंनि बे केबाग्लारि नटिस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोनखौ आङो लोगो मोनबाय थानाय बायदि। दिनै आङो बेरायनो फैदों दसे बेलासि समाव भैरबकुन्द'आ एसे सोलायबायमोन, नाथाय दायोथ' आरो मा बुंबावनो, दैबानानि सम। मैया दाखालि जालांनाय दैबानानि उनाव आं फैदों नै एकदम माने दैया दाबो रानाखै, इसिग्राब दै आयु माने एसे मोजां बनायनाय जग्रा जायगाफोरखौ खुरख'जोबफ्रामबाय। ओंखायनो आं एसे दुखु नांदों सफैनानै, होनबा दैया दाबो रानाखै। नोंथांमोननो आं देखायगोन दैखौ ना, एकदम दै आयु र' आं नोंथांमोननो देखायनोसै। दैया नायदो एकदम दैया बिथिंखो एकदम दैसाफोरखौ नायबाबो नायथावस्राला, माने नायबाबो नायस' हायि बायदि जाबाय आरो ना। है नोंथांमोना फैयाखैबा नायना लादो आरो बे आंनि इउटुब चेनेलनि भिडिअफोरखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होदो, मानो होनबोला सिगांनि बायदि नुवाखै दायो बे भैरबकुन्द'खौ। नायदो बेफोर लामाया थिगानो दंजोबो, दा दैसा बैथिं खुरखोबाय आरो ना। बा गासैथिंबो बाना, दै बाना, बेसांखौ नायबावनोलै। ओंखायनो एसे फैनानै नोंथांमोननो देखायफैबाय आङो। एकदम खुरखोबायमोन नालाय दिनैसो नुलांबायलै आङो बेबायदि फुल दै फैदोंमोन आरो ना। सिसि ब्लकफोरा थांनायमोनबालाय एसे गाज्रि नाङोमोन, बेफोरो थाङासै, मोजाङानो जाबाय। आरो नोंथांमोना आं देखायगासिनो दङ र' बैथिं थांनानै। एकदम बे लामाखौ सोलिनाङो आरो ना, एकदम बोरियाव। बेफोरनोसै आरो भैरबकुन्द'आ, बेफोरखौ नायाबाला माखौथो नायबावनो। नै माहर एसे सिगांथिं थांना नायनोसै माबायदि जादों माबायदि जायाखै। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो सापर्ट खालामलांबाय थादो, शेयार खालामना हो। भैरबकुन्द'आ दैज्लाङाव माबायदि जानाय नोंथांमोना नुगोन। थांगासिनो दङ, नै बिथिं खुरखादों होननाय खोनादोंमोन। सफैबाय जोंफोर नै एकदम डेन्जार, माने दैया दाबो रानाखै आबखौनो। बेबायदि अखा फैबाय बिराद थांबावगोन। थांना नायबावनोसै माबायदि जादों बेफोरखौ। बुरजा नांखादों गोथांनो, नाथाय दैजोंसो मा जायो मा जाया बुंनो हाला। टाउनावबा जायो नैबे बुस्थुखौ इउज खालामदो बयबो, जोंनि थाखाय बहुद नांगौ आरो बे बुस्थुआ। जोंनि मानसिफ्रा माने दाबो सोलिथाराखै, बेफोरो जोंनि थाखाय बहुद माने प्रयजन आरो ना। लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनोसै, आं दिनै भैरबकुन्द'आव फैनाय हिसाबै माने एसे गाज्रि नांदों, मानो होनबोला बेफोराव माने बेफोर बुस्थुखौ बाहायनानै माने गालाङो। बेफोरखौ एसे मोजाङै जुदि दिनबाला गावगायनो जुदि एसे मोजाङै माबाबाला मोजां जागौमोन। नाथाय बेफोरखौ आदां गादां जायगायाव नुनाय नुदों। बेफोर जायगायाव माने बहुद मानसिफ्रा फैयो, फैनायनि उनाव माने बे आइथिङाव जुदि हाबोबा गथ'फोरनियाव नुबोला माने एसे सोदांथावना जागोन आरो ना। नै रायजोफोर नायदों, बे सिसि ब्लकआ दै माने उथिनायहालागै दंमोन आरो ना, उथिनायहालागै दंमोन। नाथाय दायो बेखौ दै बानाया लांजोब्बाय, दायो गजोब्बाय। नै जेनेबा गैला बियो बेनिफ्राय एकदम दुखुनांथाव बाथ्रा। बियो मोजां मोनदों, नाथाय मोजां नुदोंमोन आरो नायनाया बिथिं दै फारसे थांना नायदो रायजोफोर, बे दै थालायनाय गोदान मोननानै दाखालि दै बानायाव साफानो
फोजोबलांबाय एकदम थांनानै माने गावस्रालांनानै नै आसरा थादों नै गैला नै दाननाय जाजोब्बाय नै फुरा आसराबाय माने दैबानामोन उदालगुरियाव लांनानै बुख'नानै बे माने गालांगासिनो दं आरोना बेबायदिनो माने जोंनि गभर्नमेन्टआ बायना फैबाला मोनसे बनायनो फरायनो हाखाया जालाङोबा लांबाय थागोन मानो होनोब्ला नायनो लागोन देग्लायनो आरो एकदम माने दलङाव मोनथाम माबाखौ फैना होआखै माने बेफोराव नांथाना थादों एसे अन्थाइफोर नांथाना थाजोब्बाय आरोना खेवनो हायाखै आरो जुदि बेफोर मोनथाम मोनसे मोननै बेखौ जुदि खेवनो हायामोनबाथ' फुरा साफा दुगैजोबगौमोन भैरबकुन्द ओनसोला दामना नायदो माबायो अन्थाइफोरजों नांथाना थाजोब्बाय बे नांथाना थानायखायसो खेवनो हायासै एकदम सुवारखा दैया बुरिया नांखायो दै बोथोरालाय गरम जादोंना ओमफ्राय बे guyba hole tin lagi tak le man kat harna dum dah har khayo karena ya kan kale ngali anglasnya jauh tak sih papa juga nih itu dia tuh mata festival kayak itu mata dia kayak itu mata itu mata berta खाथियाव हांनानै Kita naik sedikit tapi ya hong nakadem dia gulinan ko ba sapa dikabay देग्लायनि दै माने आरो दासो माने जागायजेनदों आरो जाबावनोबो हागौ खहाया बे भैरबकुन्दआवबो खनानिया ना नांथाना थाबाय माने अन्थाइजों नांथाना थाबाय बे अन्थाइजों नांथाना थानायखायनो बेखौ बोखोनो हायासै आरो बैखौनो हर नैबेखौनो हर बेफोरखौनो हर बेफोरबो माने नांथाना थाबाय आरो ना गनद्रायफोरजों नांथाना थाबाय नैबेबो नांथाना थाबाय बेफोरनो नांथाना थाबाय बेफोर जुदि नांथाना थानाय बायदि नैबेफोरबो बे दै ओंखारलांनाय नैबेफोर दै ओंखारलांनायफोर बायदि जुदि बेफोरबो जुदि नांथाना थानायमोनबोला गुटै बे ओनसोला साफा जाजोबगोन आरो ना एकदम सेस जाजोबगोन बे मोनसे जोंनि थाखाय बहुत गोजोनथाव मोजां माने जाबाय आरो बेबायदि जायामोनबोला आरो जोंफोरनि ओनसोला बे उदालगुरि ओनसोला आरो ना बेबायदि नै बेफोर लोमजोबखादों नै बेफोरो बे पिकनिक स्पट जायगा ना बे पिकनिक स्पट जायगाया पुरा फुल लोमजोबखादों आरो ना जेबो थाखायाखै आरो बेबायदि आरो जुदि बे बुस्थुआ जुदि नांथाना थानायमोनबा बे जुदि गनो हायामोनबोला
सुइसखौ जुदि बरननो बोखोनो हायामोनबोला एकदम समस्याया बिराद हामा जागौमोन नै नाय बेयो जाबाय भुटाननिफ्राय फैनाय दैसा आरो बैथिंनिया जाबाय अरुणाचलनिफ्राय फैनाय दैसा जमा जाफैदों आरो बे दैसा जालांबाय बेनिका माने समस्यायाव गोलैबायमोन बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौ देखायनो थाखायनो फैदों नोंथांमोना नायदो आरो एसे शेयार खालायना होदो